Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनै जों बहा थांनो नागिरदों? फाइनाली लोगोफोर दाख्लैनिफ्रायनो पस्टपन जागासिनो, खननै पस्टपन जाबायना ब्रिज ओपनिंआ, माने दिनै फाइनाल जासिगोन आरो बेयावनो थांगोन जों। ओमफ्राय आइ रिभार ब्रिज जाहैबाय बेनो, ओमफ्राय हाग्रामा ब्रिज बायदि एखेयानो, पस्ट मोनसे खुन्थिया पस्ट मोनसेल' खम नामाथाय गोलावा, बेबायदि आरोखि। गोलावानो बिराद गोलाव। ओमफ्राय सोरबा सोरबा मोनसेयाला माने चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव जायो आरो इयो आइफवालि होननाय जायगायावहाय आरो। ओमफ्राय मोनथिथारनो गोसोला बे बेंटल आरो बेंटलनि साहा थुक्राझारनि ओरै सानजाजों फैबानो बे आइफवालि ब्रिजखौहाय पिकनिक स्पटबो दंखायो, बोनो मोनगोन आरो आइफवालि ब्रिज। दा नोंथांमोना नायलांबाय था आरो नै जों भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे खोथा बुंनि आङो। नोंथांमोननि गेजेरावथ' दाख्लैबो आंनि मोसानाय भिडिअ बैसागुनि हगारबाय, ओमफ्राय मैया खालामनायखौ दिनै हगारबाय आरो आङो गस्पेल डान्स। ओमफ्राय नोंथांमोना अननानै गासैबो कमेन्ट हरबानो जाबाय आरो जाय जाया नायदों। ओमफ्राय जेसे हायो शेयार खालामनानै हो आरो ना। नोंथांमोना अराय सम आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। आंबो होमबासो नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान भिडिअ लाना फैबाय थानो हागोन ना गथ'? जादोंना जायाखै कमेन्ट बक्सआव, मोसानायफोरा जादोंना जायाखै साननायखौ कमेन्ट बक्सआव गालां। जेबो नङा, हरबानो जाबाय। जादोंबा जायाखै, जायाखैबा जायाखै, नायनानैल' सिरि थानो नाङा आरो। नोंसोर जुदि जायाखै होननानै बुंदोंब्ला आङो एसे मोजांसिन खालामनो नाजागोन। लाबोबाय थागोन एब्रावहाय एसे हानायमानि नाजादों। मैयाबो फिसाजोखौ दोनलांनानै लाबो जों 2टासिम खालामदों, 10टानिफ्राय 2टासिम जिबायदि। स' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ दिनैनिखौ सानसे मानिनो जासिगोन ना, नायलांबाय थादो दे लोगोफोर। जेसे हायो जों शेयार खालामलांबाय थागोन। टु दा लेट्स गो। लोगोफोर जों मोनफैबायमोन आरो, ओमफ्राय नै अपेनिंआनो जाबाय। मोनफैबाय, जों नै मोनफैबाय। माथो दानो मोनफैयाखिसैनो फिथा सुनायखौनो। मोनफैयासै अपेनिं जानायखौ खालायगासिनो नै लोगोफोर। मानसि जादोंलै बेयाव बोरै हाबसिनो। मेन गेट बेयावनो हास'बाय लोगोफोर, नै हाबजेननाय। बिराद मानसि गाहायथिंजाय नै पेन्डेल मिटिं हल। अपेनिं जाहैबाय। नैबेखौ लानो, नैबेयाव नायना लादो लोगोफोर। ओरैलाय मान थांबावनाय, हरै मान थांबावनाय हा? बिराद गोलावनो लोगोफोर बेनो। ओरै खोलाथिंजाय आइ रिभार ब्रिज थाबावबायना, हाग्रामा आइ रिभार ब्रिज, हाग्रामा ब्रिज ओरैथिंजाय। ओमफ्राय नैबेनो जाहैबाय थुक्राझारजों ओइ बैग्रिबारि पिकनिक स्पट। हा? नै बैयाव मिटिं जागासिनो। नै फिथा हाजुना खुसिजों बमा गावफ्रुलायबाय लोगोफोर। बिराद मोजां जाबायना, बिराद सुबिदा जाबाय। दै बारनाय थाङो ओरै।
बर' फोथार मावफार थांग्रा लामा थुक्राझार थब्ले जाबाय आरो इयो ओमफ्राय जि गरमबो सान्दुं गोसाथार ओरैनो हरलाय मानसिखा नै जोंनि फिसाजोआ जाफैलायबाय ओंखार थायलायबाय आरो ओइ गारि फैगौ होनो हरैथिंजाय बामजाला दाना नै थाबायनोसो नायलायबाय गामा गामा नै लोगोफोरजों दायो नै माने पेकेट लान्च मोनदों होनना खोनादों माने जोंबो लायनायनि र' मोनना मादैमोन दं नै फंबायमोन आदै दङ उनथिंजाय नै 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 जोंना सिना जाना लोगो मोनदों ओइ नै गाहायाव लोगोफोर ओइ नै प्रग्रामा उन्दुबायसो र' गाहायाव नामायलांनायनि नै आदैया जोंना बिहावसो बाबा पेकेट लान्च नायदो जलंग ब्रिज ओपनिं मोनोना मोना लाइन नांगौ बायना जानायलै फ्रियाव राननाय गोखा जायो औ फ्रियाव राननाय बुस्थुआ गोखा जायो बायनानै जानाया मोजां पेकेट लान्च रानदोंमोन लोगोफोर ओरैबायदि बिहिर जोबलायबायसो खोनाबावदों नै ओमफ्राय हरै मिथिं जागासिनो दं मिथिङाव गैला मानसिफ्रानो खाबोजोब्बाय नै जानायाव जोब्बायसो खोनादों दस्रा आदैया दै लाबोना होफैबाय जोङो आंलाय थांग्रोंखासो लाजिबाय जों जोब्बाय नोलै एकदमबारे बेनिफ्राय ब्रिजआ बेबायदि नुयो नै लोगोफोर एकदमबारे कमप्लिट ओरै गोजौआव थानानै माबायोब्ला रानलावले एसे माबागौमोन स' गाइस दायो आङो न' मोनफैबाय ओरैबायदि लोमजाहां लोमजाहां मोनलायबाय आङो देहाखौनो बोरैबा मोनखादों ओमफ्राय फिसाजोबो उन्दुना होबायना जा फाफ्लि साबाय आं बानो हाला दे दाना फिसाजोखौ एसे गिदिर जाबायना ने मामा ओरै फैलाय सना हाय होनलाय बुराय थाइसे आंबो बोरैबा मोनजोब्बाय गरमसो सोरला मेरला ओंखारथावनाय नंला दा बोथोरा सोलायदोंसोना लोमजानाय मानाय जासिगोन गैया मानसिजों मानसिलै लोगोफोर मानसि नायलायनायल' जायो थाब फैबाय जों सान्दुंनो पानिपुरि जानो लुगैबाय आं पानिपुरि खाने के लिए मन है लाजिदों मा नों लाजिदों याम्मी होनलाय नोंबो जों नुदों नै गस्ला गोदान गानदों नों मा दे रिल्स बानायदो लोगोफोर दहाय मोनफैखांनानै आङो भिडिअखौनो लाबाय थानो हायासै सानसे मानिनि भिडिअआनो जोंनिया बुरायानो जायासै ओरैबायदि उन्दुनो ओंखारदों आंखौ दहाय थांनायनि सिगां उन्दुनो ओंखारदोंमोन ओमफ्रायो माबा मा होनो मैया मोसानाया आथिंफोरा जा रेवदों साख्रुब मोनदों ओमफ्राय उन्दुनोबो ओंखारबाय ओमफ्राय फिसाजोआबो थांनानै जा मानसिफोरखौ नायना गमोनानै दसे उनाव ग्रोब उन्दुलांबाय ओमफ्राय फाफ्लिया जा साबाय दाना जि गिलिर जासिनबावबायना ओमफ्राय आं बानोनो हाला खर'बो साबाय सिनदांदां मोनजोब्बाय ओमफ्राय न'आव फैनानै रिल्स मोननै बानायनानै ड्रेस थाबाय आङो ओमफ्राय उन्दुनोबो मोनासै फिसाजोआबो डिस्टार्ब माला गावहा उन्दुना लाबायना ओमफ्राय आंखौथ' उन्दुनो होआसै आं मिसिबलाङो ओमफ्राय मामा माने गैया उन्दुनो मोनखायासै आरोना ओमफ्राय नै मैया बानायनाय भिडिअखौथ' आङो दहाय आपल'ड होदोंमोन ना ओमफ्राय दा आंजों जाय खालामनाय बेनो आङो
भिडिअखौ देखायनो थांनो नागिरदों आरो न'आव दङ ना गैया ना दहाय थांनायासो मोनफैयाखै बिबो ब्रिज अपेनिं खालामनायाव थांदोंमोन ना बिबो रेस्ट गैया मिया लगे लगे दसे थानानै जोंहानाव ओंखाम जाखां लोंखां बिबो मोसानो सोलोंनो थांफिननांदों आरो ना ओमफ्राय दा बिबो न'आव दङ ना गैया जास्ट थांनायसै आरो जोङो भिडिअखौ देखायहैनो बिमामोननो ओमफ्राय रनै थांनायनि सिगां मुथुखौ गय हाननो होदों आङो गय जानो लुगैदों नारेंखल बायदि गुफुर गोथावखा गय हाननो नागिरदों आरो दा जोंना मुथुआ थाइनैल' हानलै गोथावथार गयाबो आं मबाइलखौनो हमनो रोंला नै लिमिटा जाजोब्बाय नै लोगोफोर गय जानोसै आं गुफुरनो माथो मामा